Chicken dong na? Chicken dong. गासैखौबो नैबे समाव बेलासि समनि गाहाम हामलायबाय नैबे समाव हरबासि देवानि 2 Part-2 नि बेवहाय शुटिं सोलिगासिनो बेखौ नायगासिनो नोंथांमोना बे हरबासि देवानिनि शुटिं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जेसेबां हायो क्लोज आपै दिन्थिनो नागिरगोन बेयो जोबोद इन्टारेस्टिं जागोन नैबे समाव सेकेन्ड डे शुटिं बे शुटिंआ सोलिदों बेवहाय दा नैबे इलेक्शननि केम्पेइन बेवहाय जागासिनो थ' नोंथांमोना आङो बे शुटिंनि केपचारखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो जेसेबां हायो दिन्थिगोन थ' नायलांबाय था आरो बे हरबासि देवानि सेकेन्ड पार्टआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना सिगांनि पार्टखौ जुदि नायदोंब्ला नोंथांमोननो आङो बे लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो नोंथांमोना बेखौ नायदो नैबे शुटिंखौ गिबियाव बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासियो मुनजिरा मा थाव होना रायजोफोरखौ फानगासिनो दं बियो जागायनायनि सिगांनो राकेश रामसियारि बिथांखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ कर'ना भाइरासनि सायाव सांग्रांथिनि थाखाय आं बिथांखौ खावलायग्रोबाय दासान्दि COVID-19 जे कर'ना भाइरास मिटार गोजानाव थानांगौब्ला बिसिनाव हिनजावजों थाजाबनो मोनला ओंखायनो मालायनो हर थाखोमाबायो आं ओंखायनो हरबासि देवानि नाम थाबाय आंहा गाज्रिखौ मानो गाबज्रिनांगौब्रा बेलेग नाम गाबज्रिनो हाया नामा लासिं मानसिं
मेसेबमोन